नायदो आखला मुथासे मोनबोलायबाय आरो माथो सिन्था जेबो सिन्था गैया आरोना सोर हाबावनो आंजोंलाय सोर हाबावनो फरायसाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मानसियाव जे फगवाननाय महरना सोनाबा दामगै बेनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो सोरमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना जास्ट फिसालाखौ दासो दोननानै फैयो फास्टाखौनो दोनथ'नो बावलायदों आरोना इमारजेन्सि फिसाजोआ माने साहा लोंसै मा गाइखेर लोंसै मा नों आथुर जाबाय नालाय ओंखायनो फटाफट टिभि अन खालामना होनानै साहा पानि रेडि ओमफ्राय नै आं बिदिनो थांदों आरोना दुगैनायाथ' फुङावनो दुगैदों खिन्थु जा गरमनि थाखायनो गस्ला ब्लाउस सोनो गोसो गैला मोजां मथन गस्ला पेन्ट गाननो गोसो गैला ओरैबायदि गरमाय सनाफ्रा आयौ नाहरदो सान्दुङा फुंनिफ्रायनो थां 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 मोदानलायनाय आरोना ओंखायनो एकदम नायथिं गानबाय आथिं सायाव स्राय गाननानै थांबाय थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिन ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ब्राउन ब्रेड लाबोदोंमोन आङो मैया थारमाने आयौ आजां गाजां दामहाय गोरलैलै पेकेटानो 50 थाखा सियार नाङा आं नोंनो आं गाहायाव जिरायनो नोंनो होनोसै मैया मोनायाव ओंखाम जायाखै एसे फुजिनानै लागोन आं बे उदै दुमब्रां जायागौ मानि आंखौ अयथासार खालामबाय थागोन बेखौ दोनथ'नोसै सिखारला बिदाखौ दोनलांनो मोन्दों बेयाव सोमना होनोसै आं दे बेखौ जाजोबबानो उदै बुंखागोन नोङो बिदायाबो बिदिनो जालांबाय सोमनानै मा खालामनो नुखोनो आंखौ सेस बिमानि बडि बिल्डाराव नै लिरग्लिजोब्बाय एबादि लिरजोबखो नोङो नोंना बोरै लिरनाया नोंनिया बोरै गावनियाबो अबस्था गैला नै सेस बिमानि आखाया एकदम लोथो फोथो मोदोम मेजेम जि मोजां जादों रा बे लिरनो एकदम हारा नांस'वा मा नांस'वा मैगं सायदों आङो नै जोगोनार बिजौ मुथासे खाना लायबावबाय आंहा उसुं गोदायावहाय आंनि आन्था गोरलै गोरलै थाजा थाजा मा खालामनो आरोना मैगंखौ दसे सारना खांबाय लेथेर फेथेरनो एबारना थाग थिग खलम गंसे मोनबाय रेहाय गैला मा जाखो बियो हो थोद ओइ उपाय गैया सायनानै लानोसै आं बिदिनो ओमफ्राय बिसास खालामनाय नङा आङो बे खलम लिरग्लिनाय ब्लगसा मैया फुंनिसोमोन आरोना ओमफ्राय थिग 24 घन्टानि उनावसो आं ब्लगखौ स्टार्ट खालामबाय माने बिनि सिगांनि दिनाव आङो एकदम ब्लग बानायनो गोसो जायाखै आरोना जाखिनि बे खलम लिरग्राखौ इन्ट्र' मारिनानै दोन्दों बेनोमोन ओमफ्राय बे अखानायैनिसो बिमा फिसा दखानाव थांनो ओंखारदों माने गाइखेराबो मैयानो तुलु आरो बिस्कुटबो जेबो गैयाथ' लानानै फैगोनसै दुगैखांनाल' एसे थान्दा मोजां मोनो ओमफ्राय फेननिफ्राय एसे जानगारबानो सेला खारना मेजेम गोनांनि गरम मोननाय खोथा दुगैखांबाय थारमान सनाफोर जेरावबो ओंखारनो गोसो गैया बाट उफाय गैया आदाराबोथ' गैया नङाना खालि आरोना एकदम टमेट' कयेकटाल' दङ बेजों गोजोननाय नङा देहाया ओंखायनो सिदा ओंखारलांनोसै नाने फिसाजों आंजों जोंहा लुस्र'खांबाय नाथाय बिदाया हनै गादा बुसासा ओरैनो दं आरोना थ' जों थांग्रोनोसै बाजारावबोथ' खम सेला गरम जागोन बे उफाय गैया मालाया सान्दुंआव ओंखारबा ग्लोम ग्लाम गोलाव बिखुं खोबनाय गानोबा आंना एकदम हाया आरोना गरमबो अयथासार बेखौनो एसे खोबफ्ला लांसां बिखुंखौ आरोना जालांसिगोन आंनि फिसानि खर' माथाया आरोना आदानि थाथ' होनबाय आङो एखे बोरैबा हा आं दानो फैगोन बोरैबासो बिमा लेथुंसो सोमथाबजोब्बाय बेस्रा ओरैनो गोसोमखा गुदिनिफ्रायनो गोसोमहाय जोंहा बिमा बिफा गासिबो बिबै आयो दे थ' माबा थांना फैसै नै सान्दुङा आयै जारलाहाय आरो बबावथो थांबावनो बे लामानि बाजारावनो जा गरम बेखौनो दों लानो होननानै फैदों थास' बिबार मुथासे आरो दा लाबायबो आरो जेबो मैगं लायासै आङो बेनो जाबाय माने बेखौनो टारगेटखा किमान আছে আদা কেজি হ্যাঁ দে এইটা ছোটটা ভালো ওটা আদা কেজি 65 ডালি ভালো ডালি এটা বলবো ভাই দে বলিয়ে দাও দে ओइ बेखौ नाङा गगा मोनदोंसो नों जात बिनो नाङा नों बेखौ जाबाथाय गैला सेस
ओंखायनो फैनो बायो आं बे मानसिखौ मुग दालि गैलाहाय गारि सिदा सेव होनलायनाय दैफोर गोलैनांगौबा आरोना दुंखावजोब्बाय थ' गाखोदो दे थांसै थ' जाबाय मोनसे लांफैबा मोनसे एरो नुवाखै एकदम कुलखौ मोनैनि बोरैबा जालायलायनाया जेने थेने सख'बाय लानोसो थगायबाय जारलासो मबाइल फाहामग्रायावसो हाबबावदोंमोन आङो नै खनसे दाख्लैनि बानायहोनो होननाया बेयाव बानायहोनाय जायासै आरोना ओमफ्राय नैबे सोंबाय बेस्रा बियो खमानो लागोन ओमफ्राय टाइमाबो खम होन्दों आरोना थेवब्लाबो दिनै होलाङा दलथा गाबोन नङाबा समफोर नोंमारगौ एसे दखानफोरखौ गिदिंनानै नायबासो मिन्थियो जेरावनो बेयाव फाहामगोनबा बेयावनो होजाया दाख्लैनियाथ' 1100-1200 थांगोन होन्दोंमोन खिन्थु बेहा 1000नि गाहायावनो जागोन होन्दों आरोना थ' अके फैदो टाइमाबो खमबावनोसो आधा घन्टासोआवनो जागोन होननानै बैयाथ' 1 घन्टा 1.5 घन्टा लागिबावो होन्दों अरजाला दे लाबोनोसै एबार फाहामथारसै फाहामनायानो जायासै दाख्लैबो फाहामनानै बोरैबानो ग्रोब फाहामनाय जायासै आरो मा जागोन दे आंजों सिदासो सफैबाय नायदो लानानै फैबावबाय फुराना जाबायहाय बेस्रा गरमजोंनो अरजाला जेसेनो फुराना इसिबांनो माननायनि चान्सआ खम जायो 15 थाखा दिनना थाइबा खम ओमफ्राय मैथायाबो दहाय फैब्रुनानै गालांखादों एसे नै ओमफ्राय लानानै फैबावबायनो रायखसिया मा होनना बुंबावनो जाबाय नालाय जाबाय जागोन जाया नालाय जायालासिनो सिरि थानोसै होननाय बायदि आइ फिसा आइ थङालि बाङालि खालामबाय थायो मानो नायदो दिनैनि खायद' आंना सोर हाबावगोन ओमफ्राय जा दालियाथ' संखानांगोन नालाय लानानै फैलायबाय मुग दालि दङ खिन्थु मुग दालिखौ बारा जानो नागिरा जोलै जातफ्रा मुसुर दालिबा साबसिन जायो आरो बिनि सायाव बुट दालि होदेरबा बेस्ट जायो आरो नानियाथ' आदारा बेनोसै दिनैना आंना खुसिया बेसे जानो हादों सानलायसिगोन ना आंखौहाय बाट थास' बादि बोरैबा निसा जाथारदों आं माने जानो लुबैगासिनो आरोना दाउ बयलारजोंबो गोथाव जायो होननानैथ' आं मिथिखायो ओंखायनो दिनै लागावनोसै आरोना फटाफट रेडि खालामना लागोनसै आङो माइरं दालि गासिबो बेदर बेला सुस्रांजोबनासै नोंथांमोन खाथियाव हाजिर जाफिनगोन र' एसे टाइम लागोन फटाफट मावनानै लागोनसै बेफोरखौ ओमफ्राय नै खामानि मावस्रांनानै लागोन होननाया दालिजों ओंखामल' एकदम जानथारदों आरोना इयावनो नै बेखौसो स्राय फुदुंनानै लाग्रोबावबायब्रा बेखौ सुरुबनानैसो हाबाफारिखौ मावनोसै आङो माने आं फुंनिफ्राय जेबो जायाखै दासो सुरु खालामसै आरोना मा जादों आंजोंलाय जाबाय नालाय जाबाय लोंबाय नालाय लोंबाय होननायसो जुथे फुथे बाराव जिरायनोबो लोंनो हाया फिसाजो दानो बाहागो लागोन आरोना आङो एसे सिरि लोंखुमादोंसो होला आङो एकदम गरमावनो गसंनानैनो दसेनो जइन जाफैयो थाबनो थुलु खालामना लानोसै आं खामब्रलायनाय आरोना सायखांबाय सायखांनाया ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे खिथानो आङो नै दिनहैना आरोना बिदिबो दंलायलायो मोनसे हाखांबाय आङो नैबेबोमोन ओमफ्रायथ' बिदिखौ जायोबा गोमो जानायखौ जायोबा एसे बोरैबा जायो होन्दोंमोन नामा दा बोरैबा जागोन ना मागोनथाय आंबो जाबासो मिन्थिगोन आरोना दा बे ब्लगसआव बोरै खिथाबावनो बोरैबा दुर्गन्ध ओंखारदों ना मादों जागोन गारनायाव गैया बायनायसो ओरैनोबा बेखौबो होगोन आरो हांखावना होनोसै दिनैथ' मेजेम फ्लाव ओंखारग्रा नङाना ओंखायनो थावखौ एसे होनानै लाबाय आङो मिलामिसानो अबेसे बयलाराबो मेजेम मेला ओंखारखायो जाबाय दे ओमफ्राय एसे पासफुरनबो सेलायनानै लानोसै आरो मोदोमफ्रुनो दालियाबो ओरै फुर ओंखामा मोनखाबाय बारा जेबो होआहाय आंना सामब्राम गुफुर होनबानो बरिया जायो ओमफ्राय एसे मिट मस्लाफोर बा माबाफोर देनानै थाबा एसे गारलाबाय ओमफ्राय नांलाया गरम मस्ला रग' आंनावबो दङ खिन्थु देनानै होआ नांलाया बिदि मोनो आरोना होबालाय मोदोमफ्रु जागौ नांलाया थाव सेरनानै लागोनसां संख्रि सारनानै एसे खोबा एवथ'नोसै अमाबालाय एकदम मेजेमाव ओंखारसिगौमोन आरोना समायनानो अरजाला बेबो मेजेम बेबो गोथावनोसो जानोसै दान्दिसे उनाव हालदै होनानै हिट नुफिनबाय आरोना र' एसे एवथाबबावगोन लदब जानानै हरदोंथ' मानसिया फवासेल' ओमफ्राय एसे बोरैबा माबा साबाबा नालाय बुरजा नुदों फिसा गोदाबासो एवथाबबाथाय हमनो हाया एसेल' जालाङो एसे एवथाबबावगोन आरो हाखसि फैगोन आं ओमफ्रायसो थास' बिबारखौ गारना हरसै
जेबो आलदा प्रसेस जेबो आलदा नियम रोङाहाय आंना बेनो दाख्लै अमाजों जेरै रोखोमनि संदों दाउजोंबो बे रोखोमनि एखेयानो ना ओमफ्राय सासे आब'आ कमेन्ट हरदों बेबायदि जाबा माना नामा आगै होननानैहाय माने गावहा आब'आ रुग्रोनानैसो जायो एसे रुस्रेमग्रोयो जाहैदों ओमफ्राय मानाखै आरोना एसेबो मानाखैमोन ओमफ्राय मैथाबो होनायखाय मानाखै नामाथाय ओमफ्राय आङो खुनु बेला रुग्रोलायनानै जाफेराखै आरोना आरो आवगोलनिफ्रायनो आइमोनाबो रुग्रोफेराखै आरोना बिसोरनो डाइरेक्ट सङो ओमफ्राय आगोलावहाय अबेबा जानाया एसे माननाय मोनदों आङो लालिफारायाव जानायमोन आरोना बै आब' प्रेगनेन्ट जादोंमोन ना दाथ' बिमा जाबाय जेनेबा बेजों आंजों खानानै जानाया अबेबा बोथिसे बे संनायमोन अबेबा बोथिसे आं संनायमोन सानैनाबो मानफ्लाबनाय बिदिनो जागा लानानै जागा थास'फ्रासो बिदि नामाथाय जोंथ' जेरै संनांगौ बिदिनो एवथाबथानानै दै गुदुं होलायनानै गोखै होलायनानै संदों थेवबाबो ओरैबादि माने माननायमोन आरोना ओमफ्राय आङो ओरैहाय नै बिबारखौबो हरबाय एवथाबगोन बेखौबो आङो बारा मेजेमबो बेखौ समायलायासैहाय दाख्लैनियासो पक'रा सिस्टेम जालायलायदोंमोन ना थाव गनाया एवथाबगोन बेखौबो अर फिसा होनानै आङो खुनु खोथा गैया बिराद गिखाथारो आङो थास' बुस्थुखौ बासर बिबार बादे टेनसन गैया आरोना माननाया खम जायोना बियो मिलौलायनायसो मोनो मैथाखौबो हरबाय नाथाय गोसोखौ एसे सान्थि मोनासै आं गिस्रोमबो मोनबाय मानो होनबा मैथाया खम जाबाय आंना एसे दाख्लैनि खमानो मैथा बिजौआनो गैथ'ला माने गोबाव सानथामजों मैथा बिजौआ एसेबां खिलिख'नांगौ जाखो दे जागोन दे दै गुदुं ग्लब ग्लब गोदौखाबायथ' एवथाबथारनानै दै गुदुं लागावना होनोसै बरिया मोदोमबायहाय मैथानि थास' बिबारनि एकदम दान्दिसे उनाव सोमखोर ना जारौ मारौ होनांगौथाय दै होबाय आङो नै एवथाबथारनानै आरोना ओमफ्राय मबाइलाबो हें जानो हमबाय आंना एथ' गुदुङाव थिखिनो हाया मा खालामनो आरोना नै गोदौफ्रु होनानै एवथाबथारनोसैलाय एसे हरबावगोनहां अमा बेदरबानो आंहा रुग्रोलायनाय जायो दाउ बयलारखौथ' आं रुग्रोनाय जायाखैना ओंखायनो बेहा एसे बांसिन मोननांगौ मिथिबाय थाया आङो गोदौबाय थादो एबार बेसेबां गोदौनो हागौ फुर होनलायनाय मिडियाम साइजआव अरखौ होनानै दोनसै मबाइल जोंखावनायनि गेजेरजोंबाबो गोलोमदै रोसि गलायनायनि गेजेरजोंबाबो एसे भिडिअ खालामबाय एसे लोगोफोरनि भिडिअ नायबाय थिग थाग बे समाव माबा मोनसे गोथाव बुस्थुसो नुबावबाय आङो बेखौ मालाबा ट्राइ खालामगोन होननानैसो सानफ्लांबावबाय आरोना अमाजों लायबावसो नायदो बिदिनो आंना मबाइल नायबा नायनानै ओमफ्राय लुगैग्राबो नियम दं आरोना बेखौ ट्राइ खालामगोन आं होननानै जाफेरि ओंख्रि संनायखौ जाबाथाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं बेखौ फटाफट फोमोनग्रोसै फाफ्लियाव एसे थायनोसै आं फिसाफोरजों आरो जा गरमनि गस्ला हंबाबो सिलायलायबाय आरोना अयथासार माबाव एसे बार जाफैनो हेबलागासिनोसो दं आरोना बिदाजों दिनैथ' रबिबार न' टेनसन नायदो गस्ला गस्लि बोख्लायनाय बिदानि मुजायाबो बोखोनाय जायाबा दायनिगिरि मालाया सानदे स्पेसियेल जायोबा आंना ओंख्रि गोथावबाबो फिसाफोरजों माने खर' गरम जानानैनो सेस आरोना रबिबार नालाय बिदाजों खरा हेबगासिनो नेरगासिनो ओमफ्राय सान्थि गैया आरोना जों बिदाजों आंजोंहाय रबिबार होननानैहाय ओमफ्राय फाइनाल लुक्स मोनबायानो होनजासै फट' गोबाव गोदौबाय फुरनो नै जाबाय थोबफासे साखिनायखांबायबो आङो मानाखै माननायालाय ओमफ्राय संख्रि एसे खम जादोंमोन बेखौ हरबाय आरोना जाबाय सोनाफोरनाय जाबाय बरिया जाबाय आरोना दालि दंखायो सिन्था गैया आरो बेबो तेल जाबाय आंहाथ' दालि सालि मारगुलि जायाबाबो जागोन बेजोंनो आरोना फौजि बिथांजों आंजोंनि इसोर सानैखौ सिबिग्रोनोसै आङो नै सासेनाबो नै बरिया नुबायहाय थाइबें खाजि जानो लाफानो सानदोंमोन ओरैबायदि बावबोदों मारगुलिसै आरोना इसोर सानैखौ सिबिग्रोनोसै आं आइ बाबा नायदो ओंखामा इसोर सानैखौ सिबिनायनि सिगां आंखौ सिबिग्रोना लानांगोन ना हेबो साखिनायखौ दोनथ'लाय दसे हेन्देल खालामग्रोलायनांगौ ना दे जादो दे माबायदि जादों बाबा गोथाव जादों जादो मानो गोथाव जाया जादों सानदुं गोसायाव गोखै बरिया हामालै सना हामा जानाय नंला थ' सनाफोर आं ब्लगखौबो गोलाव खालामला आरोना ओंखायनो
मा खालामनो सान्थि गैया आरो गरमाव थ' जायफोरा आंनि बेखिनि संनाय बा जायखिजाया लाब्रा डेन्स मिक्स ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच